दिनै सरकारा जायखौ मावनाङा बेखौसो मावदों। ट्राइबेलफोरखौ निरापत्ता होनांगौ, निरापत्ता होआखै। ट्राइबेलफोरनो जेरावखि थाया मानो हा हु होनांगौ, बेखौ मावाखै। ट्राइबेलफोरखौ जायगा जायगा होखारनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। गुवाहाटि हाइकर्टआ जे मोनसे अर्डार होबायब्ला बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जिबां इलिगेल एनक्र'चारफोर दं, बेखौ होखारजोबनांगौ होनना अर्डार होब्ला बे जोंनि थाखाय गिदिर अर्डार, बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे हाथियार। बे जों आवगायबोनांगौ, सिगांबोनांगौ। जों बेयाव रावबो खुनु पार्टिनि माने मोनसे फिलिंस लायाजासे, खुनु दलनि माने हानजानि जोङो फारागथि जों लायाजासे बयबो ज' जानांगौ। बेनो सुजुग जोंनि थाखाय, जोंनि भबिसतखौ जोङो रैखाथि होनो थाखाय बेनो गिदिर सुजुग। जों फैगौ 12 थारिख जुनाव जों मोनसे धर्नानि हाबाफारि लानाय जादों। बे 12 थारिख जुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारि थैनायनि सान। जोङो खुनुदिन फासया, खुनुदिन जिरायनानै थाया, खुनुदिन मेंनाय नङा। जोङो जेसेबां दिन जोंनि बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल मानसिफोरखौ जेसेबां होखारा जों, अब्लासिम खुनुदिन जिरायनाय नङा, जों ओरैनो थानाय नङा। जों नाजाबाय थागोन, जुजिबाय थागोन। जेरैखि जाया जोङो जोंनि हाखौ उद्धार खालामगोन आरो जेरैखि जाया जोंनि बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल हाबनानै थानाय मानसिफोरखौ जों होखारहोगोन। जोंनि बे समायखिरा, जोंनि गोख्रों बे जोंनि थांखि बेयो। आरो जोंनि सोमावसारनाया फैगौ जे 12 जुन बेयावल' जागोन आरो बेयावनो जोबगोन बे नङा। बिनि उनावबो जों लाबावगोन हाबाफारिखौ। जों इतिमধ্যे रायलायखांबाय, जोङो कन्टिनिउ भाबै जों सोलिलांबाय थागोन। जोङो रायजो राजाफोरखौ खुलुमनाय हरबाय। दा जों बेयाव ज' जादों, जोङो ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन, एक्स एबसु भलन्टियार फर्स, ओमफ्राय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स। दा जों बेयाव ज' जानाय खार'ना जाहैबाय, जोंहा मानाव गेदेर गुवाहाटि हाइकर्टआ थांनाय 9 डिसेम्बर 2019निफ्राय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल भाबै हाबनानै दङ, बेफोरखौ होखारनो थाखाय अर्डार होबोदों बिटिसिखौ आरो आसाम सरकारखौ। आरो बिनि उनाव थांनाय 25 मे 2023 बेयावबो आरोबाव बिथोन होदों। बे बिटिसि सरकारखौ गोब्राबैनो बुंनाय जादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय मानो दासिमबो इलिगेलै थानाय, थानो मोनै सुबुंफोरखौ होखारनाय जायाखै, बिनि सायाव गोख्रोङैनो बुंनाय जादों, बुंदों। दा बे समाव बिटिसिनि जानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया हाइकर्टआव मोनसे एफिडेभिट होदोंमोन। बे एफिडेभिटआव बिथांमोनहा बिटिसि एरियानिफ्राय गासै 300 बिगा हा उद्धार खालामबाय होननानै बिथांमोनहा बुंनाय जादों। दा अदेबानि अबे जायगानिफ्राय बेसेबां दाग नाम्बार आरो सोर आवग्रिनानै थानाय हाखौ उद्धार खालामखो, बिनि जेबो उल्लेख खालामाखै। दा बे उल्लेख खालामैनि थाखाय मानगोनां हाइकर्टआ बिसास खालामाखै, फोथायाखै। दा बेखायनो आरोबाव फैगौ 23 थारिख जुनाव गुवाहाटि हाइकर्टआ बिटिसिनाव आरोबाव मा मा मावनो नागिरदों, मा खालामनो नागिरदों, बेसेबां होखारखो इलिगेल मानसिफोरखौ, दा बिनि बिथं हाइकर्टआ बिदों। दा बेखायनो जों दिनै बे गिदिर मोनसे हाइकर्टनि अर्डारखौ लानानै जों जयैनो सावरायलायदों। दा जों सावरायनायनि गेजेराव जोंहा जनजाति सुरक्षा मन्स थाबाय, बनसु थाबाय, ओमफ्राय बड'लेण्ड सिनियर स्टुडेन्टस फराम थाबाय, ओमफ्राय एक्स एबसु भलन्टियार फर्स थाबाय, आरो लोगोसे जोंहा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन थाबाय। जों ज' सावरायलायनानै जोङो मोनसे थांखियाव फैदों जे मानगोनां गुवाहाटि हाइकर्टआ जिथु गिदिर अर्डार होबायब्ला बे अर्डारखौ जोङो सुजुग लानांगौ आरो बे अर्डारखौनो जोङो सुजुग लानानै सरकारखौ नारसिननांगौ। आरो बेनो जोंनि थाखाय गिदिर चान्स आरो बे जों चान्सखौ नागारनाङा। मानोना ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायानो जोंनि देरसिन जेंना, जोंनि हायानो जोंनि भबिसत, जोंनि इयुन। मानोना जोंनि हायाव जों जुदि रैखाथि मोनाब्ला जोंनि इयुननि फैगौ जेनेरेसना रैखाथि मोननाय नङा। बेनिखायनो जोंनि हा हुखौ जों जेरैबाबो रैखाथि होथारनांगोन। दा बे बाथ्राखौ जोङो गोथौयै सावरायदों। दा जोङो गोबाव समनिफ्राय मावबोदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुखौ रैखाथि होनांगौ होननानै। जनजाति सुरक्षा मन्चआ जों 2012निफ्रायनो जों मावबोदों। प्राइम मिनिस्टाराबो अर्डार हरदों बेलेट बक्सनो ओंखारनांगौ होननानै, खिन्थु गभर्नमेन्टआ ओंखारबोआखै। आसाम गभर्नमेन्ट होन बा बिटिसि सरकार होन, बिसोरबो ओंखारबोआखै, जेबो मावबोआखै। दा बे हिसाबै बिथांमोनखौ जों मावनायनि जेबो इन्टारेस्टखौ जों नुवाखै। बिसोर मावगोनखौ जों सानाखै, बिसोर मावनाय नङा। बिसोर थगाय थसि टाइम खाथायबाय थादों। दा दिनै जों जेब्लानाखि सरखारखौ मावनो नारसिनबाय थायो, अब्ला बिथांमोना जोंखौसो उल्था दाय होयो जे गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च लोगोसे जायफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बे दखलदारिखौ होखारनाय बाथ्रा बुंदों, बिसोरो जाथिगथ' मोनसे क्लेस लाबोनो नागिरदों, जाथिनि गेजेराव दावराव दावसि लाबोनो नागिरदों, बेबायदि बाथ्राखौसो बुंदों। आरो लोगोसे बिटिसिनिफ्राय खुनु माने जाथिखौनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनाय जानाय नङा होननानै खुला भाबै बाथ्राखौ बुंबोनायखौ जों खोनाबाय थादों। दा गथिखे होखारा, जों बेखौ मिथिगौ। गभर्नमेन्टआ होखारा, आसाम गभर्नमेन्टआबो होखारा, बिटिसि सरकाराबो होखारा। बबेखानि दिनै जायगा जायगा जोंनि थागिबि फिसा बर' फिसाफोरखौनो बुंनो थांब्ला दिनै होखारदों, न' बां माने बुख्रुबनानै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्रायबो होखारदों, जों बेखौ नुनो मोनबाय थादों। दा गथिखे दिनै सरकारा जायखौ मावनाङा बेखौसो मावदों। ट्राइबेलफोरखौ निरापत्ता होनांगौ, निरापत्ता होआखै। ट्राइबेलफोरनो जेरावखि थाया मानो हा हु होनांगौ, बेखौ मावाखै। खिन्थु ट्राइबेलफोरखौ जायगा जायगा होखारनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो बे सरकारा जे जोंनि ट्राइबेलनि रैखाथिनि थाखाय जेबो मावा, जों बेखौ दा दिनै क्लियार जाबाय। बेनिखायनो सरकारा जुदि जोंनि थाखाय मावलाब्ला दिनै बे गेजेरावनो जोंहा मानब गेदेर गुवाहाटि हाइकर्टआ जे मोनसे अर्डार होबायब्ला बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जिबां इलिगेल एनक्र'जारफोर दं बिसोर होखारजोबनांगौ होनना अर्डार होब्ला बे जोंनि थाखाय गिदिर अर्डार, बेयो जोंनि थाखाय गिदिर मोनसे हाथियार बेयो। आरो जों बे हाथियारखौ जों बाहायनांगौ, आरो जों बेखौनो जों लानानै जों गोग्गानाय मोननांगौ, जों देरहानाय मोननांगौ, जों आवगायबोनांगौ, सिगांबोनांगौ। जों बेयाव रावबो खुनु पार्टिनि माने मोनसे फिलिंस लायाजासे, खुनु दलनि माने हानजानि जोङो फारागथि जों लायाजासे बयबो ज' जानांगौ। बेनो सुजुग जोंनि थाखाय, जोंनि भबिसतखौ जोङो रैखाथि होनो थाखाय बेनो गिदिर सुजुग। जों बे सुजुगखौ लानांगौ। बेखायनो जों ज' जानांगौ आरो ज' जानानै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जे इलिगेल मानसिफोर हाबनानै थाफैदों बेखौ होखारनाय बेब'स्थाखौ जों लानांगौ। मावनाय आफादफ्रा जों ज' सावरायनानै जों फैगौ 12 थारिख जुनाव जों मोनसे धरनानि हाबाफारि लानाय जादों। बे 12 थारिख जुना जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं जानाय सुजित नार्जारि थैनायनि सान। दा बे सुजित नार्जारि थैनाय सानखौनो जोङो सिनक्रनाइज खालामनानै बेखौनो जों लोब्बा लाखिनानै जोङो बे 12 जुनखौनो जोङो बयजोंबो सावरायनानै जों थिग खालामनाय जादों। आरो बे 12 जुनावनो जोङो Kokrajhar government higher secondary school फोथाराव जोङो 12थानिफ्राय साननि 12थानिफ्राय बेलासि 3 बाजिसिम जोङो 3 घन्टा सोमावसारनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेनिखायनो जों बेयाव बे हाबाफारियाव बयबो रायजो राजाजों लोगोसे दल संगठनखौ लिंहरनाय जादों। इतिमধ্যे जोंहा भलन्टियार फर्सनि जायनाखि वार्किं प्रेसिडेन्ट, दा बिथाङा जगाजग खालामजोब्बाय। जेसेबां आफादफोर दङ जोंनि जाथिनि आफादफोर, जेसेबांखि आफाद गैया मानो, बर' साहित्य सभा, बर' फरायसा आफाद, बर' समाज आरो जोंनि बोजोब, ओमफ्राय XNDB आरो गुबुन गुबुन आफादफोर, ट्राइबेल संघ, दा बिसोरखौबो जोङो जगाजग खालामनानै बिथांखौनो जों दायथ' होनानै दा बिथाङा जगाजग खालामनानै सिथिखौबो हरनाय जाबाय, लाइजाम हरनाय जाबाय। जों आसा खालामो बिथांमोना बयबो खुनु फाराग लायाजासे जाथिनि बे अलखद समाव जाथिखौ उद्धार खालामनो थाखाय, जोंनि हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय जों बेयाव बाहागो लालायगोन। ज' जाजाय जोङो सरकारखौ नारसिनगोन आं आसा खालामो। आरो जोंहा मोनसे फोसावनांगौआ बेनो, जोङो खुनुदिन फासया, खुनुदिन जिरायनानै थाया, खुनुदिन मेंनाय नङा। जोङो जेसेबां दिन जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल मानसिफोरखौ जेसेबां जों होखारा, जों अब्लासिम खुनुदिन जिरायनाय नङा, जों ओरैनो थानाय नङा। जों नाजाबाय थागोन, जुजिबाय थागोन। जेरैखिजाया जोङो जोंनि हाखौ उद्धार खालामगोन आरो जेरैखिजाया जोंनि बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल हाबनानै थानाय मानसिफोरखौ जों होखारहोगोन। जोंनि बे समायखिरा, जोंनि गोख्रों बे जोंनि थांखि बेयो। ओंखायनो बे थांखियाव जों बयखौबो खावलायो, बेयाव खुनु फाराग जोङो लाबोनो नाङा, खुनु भुल बुजाबुजि लाबोनो नाङा, जों आवगायबोनांगौ, जों बेखौ बयखौबो खावलायो। दा जों आरो जावले जावले बुंनाय जायो जे दिनै जोंनि बे बेल्ट ब्लकआव थानाय मानसिफोरखौ जोंनि माने बर'नि राजनिति हान्जाफ्रा हयथ' होखारनो गोसो गैया, बिटिसि सरकारा होखारनो गोसो गैया, आसाम सरकारा होखारनो गोसो गैया, बेखौ जों आगोलाव बुंबोखाबाय। आरो दिनै मोनसे आङो बाथ्रा बुंफोरनो सानदों। नै बावैसो सिगां साननैसो सिगां आङो मोनसे इउटुबनि निउसाव नुदों, जोंना मानाव गेदेर माने आसामनि WPTBC नि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा बुंदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बाङालि सम्प्रदायनि मानसिफोर बा गुबुन ट्राइबेल नङै अना ट्राइबेलफ्राबो हा बायनो हानायनि माने आइन दं, ओरै बाथ्रा बुंदों बिथाङा। दा जों आसरित मोनदों, आङो आसरित मोनदों। दा बिथांबादि सासे एफा गोबाव सम माने दैदेनगिरि जाबोनाय, एफा गोबाव सम बायदि आफादजों जरिथ' जाबोनानै खामानि मावबोनाय दा उरखाव गोरा ब्रह्म बायदिनि खुगानिफ्राय बिदि ओंखारोब्ला, बे रावफ्रा ओंखारोब्ला जाहाथे बोरै उद्धार जाबावनो, बोरै निरापत्ता मोनबावनो। दा अबे आयेनाव बिथाङा फरायनो मोनखो, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि अबे आयेनाव बिथाङा फरायनो मोनदों जे माने बाङालिफ्राबो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनो, माने अना बर' अना ट्राइबेलफ्राबो जायफ्रा नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरबो हा बायनानै थानो हायो होननानै बाथ्रा ओमफ्राय मोनदों, अबे चेप्टार अबे क्लसाव मोनदों, बेखौ हयथ' रायजो राजाफोरनो फरायना होयोब्ला बुंनायोब्ला मोजां जागौमोन। दा बिथाङा खुनु क्लसबो बुङाखै, खुनु चेप्टारबो बुङाखै, खुनु आयेननि बाथ्राबो बुङाखै, बिथाङा ओरै आन्दादन बुंदों। बे आन्दादन बुंनाया जोंनि रायजोआव खथि खालामो, रायजोखौ आन्दायहोयो। दा आंथ' बुङो, खुला खुलि बुङो, बेबायदि आयेन गैया। रायजोफ्रा बेबायदि खोथाजों जोङो माने भुल बुजिनाङा। ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव इलिगेल मानसिफ्रा थानो मोना, जायखौ इउजि ब्रह्मआ नाम मख'दों बिसोर थानो मोना, बे आयेनाव रोखा रोखा लिरनाय दङ। बिसोरखौ इमिडियेटलि होखारनांगौ, बे बाथ्रासो दङ। ओंखायनो जों दिनै बेबायदि स्टेटमेन्टजों जाहाथे जोंनि रायजो राजाखौ भुल बुजाबुजि खालामना होआ, जाहाथे गोनो गोथो खालामा, जाहाथे गोसोआव दुरबल खालामा, ओंखायनो जोङो रायजोफोरखौबो जों खावलायो। दा जों खुनु प्रकारै जों जानला मोनला खोथा बुंनायजों जोङो दुरबल जानो नाङा। दिनै जोंनि नेताफ्रा गावबा गाव सार्थआव गावबा गाव राजनितिनि माने उद्देश्यखौ देरसिन साननानै दिनै जाथिनि उद्देश्यखौ, जाथिनि सार्थखौ दिनै माने बावलांनो नागिरदों, जाथिनि सार्थआव दिनै गोसो होआखै। ओंखायनो जोङो रायजो राजाखौ बयबो खावलायो, बयबो गोख्रों जानांगौ। जोंबो गोसो बायाखै, जोंबो माने गोख्रों मन'बलजों दङ, आरो जों रावखौबो गियाखै, आरो गिनायनि बाथ्रा गैया। गोरानिफ्राय गोरासिन जों मावलांगोन। जेसेबां दिन माने ट्राइबेल बेल्ट ब्लक हाया उद्धार जाया, असिम जोङो सोमावसारलांबाय थागोन, मावलांबाय थागोन। आरो जोंनि सोमावसारनाया फैगौ जे 12 जुन बेयावल' जागोन आरो बेयावनो जोबगोन बे नङा, बिनि उनावबो जों लाबावगोन हाबाफारिखौ। जों इटिमধ্যे रायलायखांबाय, जों कन्टिनिउ भाबै जों सोलिलांबाय थागोन। जोङो मानाव गेदेर माने जोंनि अनारेबल हाइकर्ट बेखौ जोङो सनमान होनानै बेनि डिसिसनखौनो जोङो सापर्ट खालामनानै बिनि बिथोनखौ जों सापर्ट खालामनाय जोंनो हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन, संग्रामनि हाबाफारिखौ जों लाबाय थागोन। आरो लोगोसे रायजो राजा बयखौबो संग्रामनि स्पिरिटजों जाहाथे बयबो ओंखारबोयो, जों बेखौ खावलायगोन। संग्रामाव जोंनि बे सोमावसारनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा गावबा गाव एफा एनै खरस जाब्लाबो जाहाथे जाय जेरैखिजाया माने फैयो, बाहागो लाफैयो, आं बेखौनो बयखौबो रायजो राजाखौ आखाइ खबजै खावलायहरनाय जायो।